नों मानसि थगायसलांबाय नों लाजिना लाजिना खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे बिजाबजों बिनो गाज्रि खोथा नङै खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम थगायसुला नोङो ट्रेक्टरनि दा माबा ड्राइभारा नोंसो अमर सिंह आरो दावराव देख्रेब बिथांमोना दिनैबो राजखान्थि दोलोनि सुबुं आरो राजखान्थि दोलोनि सोरबा सुबुंजों जोंहा नोंनो बुंबाय जे माने फुरागासे जे माखासे गामि दानख'नांगौ नाङै गामिया हाबदों अदरखारि गामि बेखौ दानख'नांगौ बुंबाय दा डिफेन्स बर्डआव नोंहा लिस्ट दं नामा नों लिस्टखौ होनो हागोन नामा अबे अबे गामिखौ दानख'नांगौ नोंनाव लिस्ट दं नामा देखायनो रायजो राजाफोरनो दा जोंबो मानिगोन नों जुदि गनायथाव जुदि नों जुदि लिस्ट होनो हायोब्ला जोंबो मानिगोन जुक्ति दंब्ला अबे गामिखौ दानख'नांगौ जों मानिगोन हा नोंलाय माथो उनाव बुंलायखो जे माने गामि दरसे दानख'होआं होनना बुंलायगोन होननानै दसेयावनो मा फौ सौलाया मानसिजोंलाय लासिंसिं नोंथ' बुंबाय नोङो एखेबारे दरसे गामि दानख'होआं आङो बिटिसि दरसे गामि दानख'ब्ला आंनि गोथै साजों थांनानैसो गामि दानख'नांगौ होनना बुंबाय मा होननाय जाखो बेलाय फौ सौलाया नोङो डिफेन्ड नों मानसि थगायसलांबाय नों लाजिना लाजिनाय सासे एबसु नेता जानानै एबसुआव बदनाम खालाम नोङो लाजिया जोंखौथ' एबसु मावनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों जोङो हाइ स्कुलनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव जों ओंखारबोदों Medium instruction medium of instruction introduction बेयाव medium of introduction प्राइभेट स्कुल थिसननाय जों बेयाव आन्दलन ओंखारबोदों जोङो सापरगामाव थाबायनो थांदों जोङो थाबायनो थांनानै बेयाव बिराद दोगो दोगो बुजादों बेयाव डाक्टर रबिन बसुमतारी बेस्रा दिनै डक्टर जाहैबाय बेयाव फरायनानै दा बेयाव बिराद बुजादों बेखौ बाननानै लाबोदों फकिरागासिम नों मिथिगौ नामा बिराद आन्दलनखौ जों बोरै खालामबोदों मिथिगौ नोङो बोरै जाबोदों उदयाचल आन्दलन जों खालामदों बेयावबो जों दंफायो दिनैथ' बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनाथ' आं फुरा दङ एखेबारे आङो फुरा बे बड'फा उपेन्द्र ब्रह्म आन्दलनाव आं सेन्ट्रेल सहित दंमोन बड'फाया आंजों थाफादों जाफादों जेराव थादों बियो आन्दलनखौ जोंनिफ्राय स्टार्ट खालामदों अबाव जोंहा कन्ट्रिबिउसन गैया नोङो मानो गैया जाखो जों दङ रमान स्क्रिप्टआव दोखो दोखो बुजादों मिथिगौ नोङो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिया बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा मा कन्ट्रिबिउसन दं रायजो राजा मिथिदोंना जेल जादों खननै नों मा खनसे बुजानो पुलिसजोंलाय नों खनसे एसे जा पुलिसजों नोङो खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे बिजाबजों बिनो गाज्रि खोथा नङै खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम थगायसुला नोङो ट्रेक्टरनि दा माबा ड्राइभारा नोंसो एकदम जोंथ' रावनिबो पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया नों ट्रेक्टरनि ड्राइभार नोङो ट्रेक्टरनि ड्राइभारखाय नोङो ट्रेक्टरनि जानाय खोथा बुंबाय थायो नोङो सरकारनि नोङो स्पक्स पार्सन जानाय बुंबाय थायो नोङो दिनै बे गामि दानख'नाय बाथ्रा बुंदों नोङो दा दाखालि बुंलायबाय नोङो मोनसे खोथा गोदानै जे बे माने गामि दानख'नाय लिरनाया लाबोलायनाय सुथिया लाबोलायनो लेरफ्लादोंसो आरोखि बे अबर'खौ सन्थुस्ट खालामनो थाखाय लेरफ्लादों नों लाजिना लाजिया डिफेन्स बर' बिदि खोथाखौ खोनानानै जेरै बयबो लाजिजोब्बाय नोंनि माने फरायसा जायफ्रा मोजां मोजां फरायसा दङ बिसोरनो लाजिबाय आनफिट नेता होनना बुंबाय मानसिया बिदि बुङो सोरखौ नुवाब्ला एफा गिदिर सुक्तियावनो हम मिनिस्टार लिरनाय सुक्तियाव लेरफ्लाना दोननो मा बुंखो नोङो लाजिया गैया ना दिनै नोङो बे माने सुक्तियाव जे बिराद गाज्रि जाबाय गामि दानख'नायनि सुक्ति जाबाय बेथ' बिराद गाज्रि जाबाय बे मा जाखो बियो दा दिनै 1100 माने गामि दानख'नांगौ होनना बिदों अबरफ्रा बे गामि दानख'ब्ला माबा थांगोन मिथिगौ आरो जोंनि बड'लेण्ड रायजोआ बोरै मोननांगौ नों अजय्य नेता नोङो दिहुन बर' नों नङै खोथा बुङै बुङै नोङो रायजोखौ मिसलेट खालामगासिनो थगायगासिनो दं नोङो सोर बुजियाखै जोंलाय बुजिजोब्बायना दिनै नोङो एखेबारे जोंखौसो ट्रेइटर होनना बुंदों ट्रेइटरा सोर नोंनो नोंथ' दिनै जोंखौ बुंबाय बे माबायाव माबा भुट नुदोंनो जोङो दा बिटिआर सुक्तिनि भुटआ जोंखौ नागाराखै होसो जाबाय भुटआनो जोंखौ दानिया दा सिखार जाबाय नों होनबा नोङो बे बिटिआर एकर्डआ जे भुट जे हाबनानै दं दा सिखार जाबाय नों नंगौना बे भुटआ जोंखौल' होसोआखै बर' जाथिखौ होसोदों बे भुटआ दिनै बर' जाथिखौ अखेब जानो हादों दिनै बे भुटआ गोहो जोंखौ अरग्लिनानै जानानै सेस खालामदों दिनै बे सेस खालामबाय बे बिटिसिनि जायगानि 6 बिलियन पावार बे सेस खालामबाय गैला जोबसै एडमिनिस्ट्रेसना नों दिनै भुट दोनदों नों भुटखौथ' नोंसोर लगायदों नोंनो नों भाबो नोंलाय नोंबो जागोन नोंबो बे भुटजों दिनै जोंखौ बुंनानै भुटनि सिमां नुदों भुटजों होसोदों होनना बुंबाय दिनै जों नंगौ जों नुदों बे भुटआ बर'खौ दिनै बुथारसिगोन बे साबधान बर'फ्रा बे भुटखौ जों ओंखारनांगौ दिनै आरो बे भुटखौ ओंखारनांगौब्ला बे डिफेन्स बर'फोरबायदि मानसिखौ जों दिनै सिना लानांगौ आरो बेबायदि मानसिनि नेतृत्वखौ जों दिनै जोबदावनांगौ बे अजय्य नेता बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे माने नेता जानो समाया बे अजय्य नेता लाजिनाय गैयै मानसि बियो
लाजिया नों दिनै माने एर'प्लेन गाखो नोङो बे माबानि BTR नि नोङो थब्ला लानानै गिदिं नोङो माजों गिदिं नोंलाय एर'प्लेन गाखोनानै BTR सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन माबा माबि बुङै नोङो माने स्टार हटेलाव थायै नोङो घि माखन थब्लाना जादों फुर्ति मोनदों नोङो दिनै जाथिया जे मा जादों बेखौ गियान हा नों निकृष्ट मानसि नोङो दा जों मुगैयो बिदि मानसिखौ दा दिनै नोंहा जुदि साहस दङब्ला बेफोर जायनाखि माबा बेफोर बुंफै नोङो अब्लानो बे BTR सुक्तिया मोजां होनब्लानो जों BTR सुक्तिखौ मानिना लागोन बेयाव नों आननेसासारि कन्डिसन बानायनानै नोंहा जे साहस गैया नों जे गाब्रदों जे माने डिबेट खालामनो बुंनानै नों दिनै खारख'नो नागिरदों नोङो दिनै नोंसोर BTC आव नोंसोर BTR आव नोंसोरो लिरनानै गारबाय जे रायजो नांनाया जोंनो लिरनानै गारबाय कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन ओमफ्राय बे माने जायनाखि आसामनि बाउन्डारि बेखौ माने व्हाइल किपिं इन्टेक्ट द टेरिटरियेल बाउन्डारि अफ आसाम होननानै लिरनानै गारबाय बिसोरो रायजो नांनाया होनबाय दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौनो फाननाय जायाखै नोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मान सन्मान सेस नों बिनि आदर्श सेस आरो नोंनो लाजिया दिनै बड'फा बुंनो नों बड'फाखौ नुवाखैबो नोङो सिनायाबो नोङो जाफानबो मोनाखै नोङो आरो बे मानसिया दिनै बड'फानि खोथा बुंफैनो लाजि रोङै जों दुखु जायो बड'फानि माने नाम लायनाय गाज्रि खोथा बुंब्ला जों दुखु जायो थगाव आं जुवा बे माने माबाखौ रिप्लाइ होआबा नों लाजियाखिसै नामा लाजिनानै गैयै नोङो एखे अजयबो नेता नोङो आरो दिनै नोंथ' मा बेल' नोङो 2021 आव नोङो सानसुमा गंग्रु बैसोमुतियारिजों डिबेट खालामनो नों दुथान खोथा बुंदों नों बिराद गिदिर खोथा बुंदों नोङो बिरादनो बे समावबो नोङो जेब्ला सानसुमा डिबेट खालामनो हागौ बे नों स्ल'आ फासबाय नों माबायदि नेचारनि मानसि नोङो मा नेचारनि नेता नोङो थगायसुला नेता नोङो ना साहस गैया ना स्टाडि गैया ओरैनो बुंलाबायदों नोङो दा दिनै बुंना हो नोङो दिनै बुंना हो जे जों बुंनाय बायदि दिनै बे थिथा जायनाखि कन्डिसन होदों बे डिबेट जाब्लानो गासिबो ओंखारखाजोबो डिबेटआव फैदों डिबेटआव फैनानै जों रिप्लाइ होगोन आरो जों रिप्लाइआव जेनोब्ला जों नोंनि जायनाखि जुक्ति जों मानिजोबगोन गासिबो जों मानिजोबगोन अब्लानो जों बुंफागोन जे बे माने पियार होनायाव गिदिर जानांगौ होनब्ला जों बुंफागोन ओमफ्राय बे माबाखौ BTR सुक्तिखौ नंगौ मोजां होननानै जों बुंफागोन फै नोङो डिबेटआव जों बेखौ दाबो खावलायो गोजोन्थों दिपेन बर' सारा डिबेट खालामाबाबो बा बाथ्रा दान्थेलायनाय आरो गुवारै लाइभ रायजोनि सिगाङाव फैयाब्लाबो जोंहा बिथां प्रकाश नार्जारि ब्रादारा मानगोनां दावराव देख्रेब आरो मानगोनां अमर सिंह ब्रह्म सारजों डिबेट खालामगोन होननानै पस्ट होनायखौ जों नुनो मोन्दों थ' फार्स्टआवथ' दिपेन बर' सारानो बुंदोंमोन जे अपेन डिबेट BTR एग्रिमेन्टखौ लानानै लाइभ जानांगोन होननानै लाइभ टेलिकास्ट दा बेखौ लानानैनो दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथां सारमोना बिथांनिसिम मोनसे दिपेन बर' सारनिसिम लाइजाम हरबायमोन दा बेखौ आजावनानै लानायखौ जों नुनो मोनाखै दा डिबेटआ जामारगोन नामा आरो बिथां जोंहा प्रकाश नार्जारि ब्रादाराबो डिबेट खालामनो नागिरदों माखौ लानानै समजों नुलांसिगोन बिनि बेलायाव रायजोफ्रा मा सानो